खुलुमबाय रायजो राजाफोर आरो बिदा फंबाय बिनानावफोरखौ तो व्हाट्सआप गाय माबोरै दं तो लोगोफोर नोंसोरनि जुनै बिराद गेदेर निउस लाबोआ जाबाय आरो बे इउट्यूब चेनेलावहाय आरो बे इउट्यूब चेनेलाव फार्स्ट टाइम बे भिडिअखौ नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बे बेल आइकनखौ बुनानै ला जेब्लानो नोंसोरो भिडिअ हगारो अब्लानो नुबाय थानो हागोनसै स्टार्ट खालामनायनि सिगां बिनि सिगाङाव इन्ट्र मोनसे नायदो बे इन्ट्रनिफ्राय भिडिअखौ स्टार्ट खालामगोनसै तो लोगोफोर फार्स्ट न्यूज़ा जाहैबाय नोंसिने एमाजननिफ्राय जा प्राइम डे सोलिगोनसै साननै दानो दाथांथ' एमाजनावहाय दिनै सोलिथ'वा आरोखि 6 and 7 आगस्टआवहाय स्टार्ट जागोन बे साननैखौ मोननो हागोन तो लोगोफोर सोलिगासिनो दं 6 and 7 आगस्ट तो नोंसोर जेखुनु जिनिस बायनो हागोन आरो आंनि गाहायनि डिसक्रिप्शनाव एफिलिएट मार्केट लिंकबो मोननो हागौ बे लिंकआव क्लिक खालामना नोंसोर जेखुनु जिनिस बायनो हागोन तो बेहा जाबाय बिराद बिदि बुस्थुफोरा अनलाइन बहुत दाम खम जादों अफाराव खायसेखौ नोंसोर 40% 10% 9% डिसकाउन्टआव मोननो हागौ तो बायनो सानदोंबा बे 6 तारिख आरो 7 तारिखनि गेजेराव बायनो हागौ नङाबा उनावहाय गासै सिगांनि दामा थांफिनजोबगोनसै तो लोगोफोर सेकेन्ड निउसावहाय लाबोबाय तो बे निउसा खिसे अरदोबो आरो लोगोफोर फार्स्टआव गभर्नमेन्टआ 59 एप्सखौ बेन खालामदों तो बिनि गेजेरावहाय उनावहाय आरो 47 एप्सखौ बे ज' 59 एप्स बेन जानाय बिनि क्लनफोर 47 एप्सखौ बेन खालामदों आरो लिस्टआव 200 एप्स लिस्टआव दङ बेहा पबजि कल अफ डिउटी बिदि गेमफोराबो गासिनो दंजोबो खिन्थु पबजियाथ' बन जानाय नङा बे बेन जाबाथ' जोब्बाय आंबो बे पबजि बिराद गेलेथारो आरो लोगोफोर बिनि गेजेराव बेनिफ्राय मोनसे निउस फैदों बे पबजि टेंशन गेमनिफ्राय तो बिसोरो फैनानै इन्डियावहायनो सार्भार जानायसै तो सिगां सार्भार खालामखादोंमोन एसे बिहा आरोखि गासिनो इन्डियानि बेसेबां दंमोन बे वर्ल्ड वाइज डाउनलड ना तो 24% जाबाय इन्डियानि तो बिनि थाखाय खायसे सार्भारखौ आमेरिकायाव दोनोमोन खायसेखौ चाइनायाव दोनोमोन बिनि थाखाय दाना डाइरेक्ट बेंगालरावहाय मोनसे आरि खालामनाय जादों सार्भार बानायनाय जादों तो इन्डियानि स्ट'रा गासिनो पबजिनो बिहान थाजोबगोनसै तो पबजिया बन्द जानाय नङा बेंगालरावनो सार्भार थागोनसै इन्डियानि डाटा इन्डियायावनो थांगोन खुनु लिक जानाय नङा तो लोगोफोर बे टिकटक वालाफोरनि जुनै बिराद मोजां मोनसे निउस फैदों तो टिकटकखौ आमेरिकान कम्पानि मोनसे माइक्रसफ्ट होननायनि दं बे माइक्रसफ्ट कम्पानिया टिकटकखौ बायनानै लन्च खालामफिनगोनसै रिटार्न तो लोगोफोर सोर टिकटक सालायलायो बिसोरनि जुनै बिराद मोजां खुसि खबरथार आंथ' टिकटक सालाया आं पबजि गेलेयो आंनि गेमिं पिसियाव आंनि गेमिं पिसि दं मोनसे हाइफाइ तो लोगोफोर बे गेमिं पिसिनि नोंसोर भिडिअ नांगौबा आं कमेन्ट हो आंनोहाय आं खालामना होगोन भिडिअफोराबो स' लोगोफोर दिनैनि निउसखौ बेहाय फोजोबगोनसै तो आं मोनसे खोन्था रिक्वेस्ट खालामगोन लोगोफोर नोंसोरखौ आंनि चेनेलखौ डनेसन खालामनो सानदोंबा तो थाइबा गरबा जा हायो नोंसोर डिसक्रिप्शनाव लिंक मोनगोन मोनसे नाम्बार मोनगोन पेटिएम फनपे आरो गुगोल पेनि नोंसोर जेखुनु मोनसेयावहाय डनेट खालामहरनो हायो बे भिडिअखौ मोजां मोनबायला आरो नोंसोर चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाइक खालामनो हागौबा शेयारबो खालामना हो आरो गोदान सोर फैदों तो साबस्क्राइब खालामनानै बे बेल घन्टियाखौ बुनानै ला जेब्लानो आं भिडिअ आपल'ड खालामो अब्लानो नोंसोर नुबाय थागोन स' गाइस दिनैनि भिडिअ बेहायनो जोब्बाय थांदिनि जय बड'लेण्ड आरो जय हिन्द